हिक साइनि हालक बेलायनो गोदै गथक ते नायथक ओंनानै नांगौ अ हिक साइनि हालक दिनै लागमावो अ हिक साइनि हालक मेनलि गायथाम लामादै फायो कायसा हंके नंबर 1 हंके एट्रैक्शन नंबर 2 हंके सिचुएशन नंबर 3 हंके इंफॉर्मेशन फादी ताबु किसा सुकुरुबुई सालायनाय एट्रैक्शन हंके रंबुइनो हादि खरकजाते खरकजानो पुइला नुफुरुङो खाव बिनि हाबि थाङो बिनि गरन बिनि मोखां गाहाम हामिया सावै माया आबनो हिनजागो लाभ एट फार्स्ट साइट आबहाय एट्रैक्शन ओंमानि बागै उलाव बरक हालगो गुबुलि थाङो तै कैसा अंखा सिचुएशन हंके तमो सिचुएशन हंके पुइला खरकजाते खरकजानि मुंसे एट्रैक्शन खरकजानि खाते खरकजानि खाव करे फियाबा तंलायते नु दक शेर खाइलायते रिक्साराव गालायते खरकजाते खरकजानो सुबालायते हाबानोबो गोनि मालायते कक सालायते बर'नि हालक ओंबै थाङो बे कायसा हंके इंफॉर्मेशन हंके खरकजाते खरकजानि मुंसा एट्रैक्शन करे सिचुएशन बो करे बरक माबो मालायखौ खरकजाते खरकजा जस्ट डाटा कलेक्शन खायो इंफॉर्मेशन गैदर खायो बनियाक्ते एबा बरक डायरेक्ट कक सालायपानो आबो हंके बिनि कामि बियांगो बिनि नक बाहाय बिनि तमुं जामुं बाहाय बिनि रां पैसा प्रॉपर्टी एसेट बसुक दं बबो बाहाय बरक बिनि जब बाहाय बिनि सैलारि बाहाय बिनि नुखुं बाहाय आबो हायरक इंफॉर्मेशन कालेक्ट खायो आबो नोलो बरक सैटिस्फाइंग गांगायबा हालक खालायो आबो हायबो हिक साइनि हालक खाजाकते इंगो ताबो नरक सादि नरकनि हालक बबा हायके खाजाकते इंखा अ दाल थाम हालक बिसुमन नरक ब हालक न जाजाकपो